लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिमहाय नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा ससे इन्ट्र'खौनो नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर। दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय बिंगियारि प्रडाक्शन इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम सर्ट आपडेटखौ होनो सानदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय गोसो दंबोला बुंना लाखा पार्ट 4 दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे गोदानै फैनो गोनां गोसो दंबोला बुंना लाखा पार्ट 4 मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअहायनो गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर' फिल्म इन्डास्ट्रिनिनो शिमां चाइनारी बिथांजों लोगोसे पूजा मुसाहारि बिथांखौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोसो दंबोला बुंना लाखा पार्ट 4 निनो मेथाइखौ रोजाबदोंमोन खनसाय ब्रह्म बिथांजों लोगोसे काश्मीरी ब्रह्म बिथाङा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर खनसाय ब्रह्म बिथाङा गावनि फेसबुक पेज पस्टनि गेजेरजोंहाय बे गोसो दंबोला बुंना लाखा अफिशियेल मोनसे मिउजिक भिडिअखौ गाबोनहाय रिलिज खालामसिगोन होनना बुंदों दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे गोदानै फैनो गोनां अफिशियेल मोनसे मिउजिक भिडिअखौ बिंगियारि प्रडाक्शन इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहायनो नुनो मोनगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना बे गोसो दंबोला बुंना लाखा पार्ट 4 खौ नायनो थाखाय सोर सोर एक्साइटेड जाना दं कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरदो दे लोगोफोर। स' लोगोफोर आंथ' नायनो थाखाय जोबोद एक्साइटेड जानानै दङ दे। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदों लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होदो दे।